গঠিত হৈছে বনকৰা যুৱতীৰ সৈতে জঘন্য ধৰ্ষণ কৰাৰ পাছতে 8 মাহৰ অন্তঃসত্ত্বা হৈ মৃত্যু হৈছে বনকৰা যুৱতীগৰাকীৰ প্ৰকৃততে কি হৈছিল সমগ্ৰ ঘটনা জয়মুশ্ৰাং বসুমতাৰীয়ে যুৱতীগৰাকীৰ কিয় এই কাণ্ড সংঘটিত কৰিলে কেতিয়া সংঘটিত হৈছিল সমগ্ৰ ঘটনা জনাৰ চেষ্টা কৰে খুলুমবাই ৰাইজ ৰাজা নोंथांमोन দিनै ভিডিঅ'आ ना बेलेग पलिटिक्स जानो थाङाखै मेनलि रेप ना जिनाहारि बहा जादों बियो बबे जायगायाव जादों एसे नायग्रोना लानि ओमफ्राय बिनि उनाव माखासे बाथ्राखौ आं जोबथारनायाव बुंनो थांगासिनो दं सोर बे रेप खालामग्राया नङा होमबा किन्तु जाय आइजोखौ रेप खालामदों बे आइजोआ दिनैनि दिनाव बे बुहुमनिफ्राय गैला रुंसारि जाबाय 8 मास दिनैहाय उदैयाव दोननानै बे आइजोआ खुदियाबो दिनैहाय रुंसारि जाबाय आरो बिमायाबो बेखौ हस्पिटालाव दोनहैदोंमोन ट्रिटमेन्टनि थाखाय दोनहैनायाव माब्रै जाखो दिनै गथ'आबो निउ गोदान बेबियाबो रुंसारि आरो बिमायाबो रुंसारि दा बेखौ जाथाया बिजनियाव जादों बबे जायगायाव जादों बेखौ नोंथांमोना एसे खौरां बिजोङावबो ओंखारदों बर'नि खौरां बिजोङाव बहा गोमदोंथाय आं बेखौ मोनथिरोंला जाय हक एसामिस खौरां बिजोङाव बा सेटेलाइट चेनेल होननांगोन ना माथाय बे चेनेलाव ओंखारदों होगासिनो दं बबे मोनसे चेनेलाव गाबदों रुंसारि जानाया बबे जायगायाव माला जाया बियो 4 तारिखआव थांनाय 4 तारिखआवहाय मैयाहाय डेड बडिखौ हस्पिटालावनो थैबाय थैनानै दिनै फबैबायमोनबो फबखांनायनि उनावहाय बे डेड बडिखौ दिनै पुलिस डिपार्टमेन्टनो गोबां डिपार्टमेन्ट थांनानै मैया ना दाखालि बुरखांहैफिनबाय डेड बडिखौ थ' नायग्रोना लानि एसे नङा होमबा निउसाव होनाय नालाय नायग्रोना लानि सोर मा नाम लास्टाव होगासिनो दं बिनि फट'बो सावगारिबो दङ बेखौ होगोन जोबथारनायावसो आं होलांगोन ससेल' मानो थाखाय रेप खालामनाय माबायदि जाहैया एसे खोन्थागासिनो नायग्रोनि निउसखौ बिग ब्रेकिং নিউজ এই মুহূৰ্তত এজন শিক্ষকৰ কাণ্ডই লজ্জিত কৰিছে এইবাৰ সভ্য সমাজক বনকৰা যুৱতীক ধৰ্ষণ লম্পট জয়মুশ্ৰাং বসুমতাৰী ইউৰোপে জাতিৰ লম্পট শিক্ষকৰ কামনাৰ বলি হৈ 8 মাহৰ অন্তঃসত্ত্বা অৱস্থাতে মৃত্যু হৈছে যুৱতীগৰাকীৰ চিৰাং জিলাৰ বিজদিতে জঘন্য কাণ্ড সংঘটিত হৈছে আমি ইতিমধ্যে উল্লেখ কৰিছো ৰাজ্যত পুনৰবাৰ জঘন্য ধৰ্ষণ চিৰাং জিলাৰ বিজদিতে এবাৰ জঘন্য ধৰ্ষণৰ কাণ্ড লম্পট শিক্ষকৰ বিৰুদ্ধে কঠোৰ ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰাৰ দাবী জনাইছে স্থানীয় দল সংগঠন জাতি মাষ্টাৰ হয় মানুহজন বসুমতাৰী জাতি মাষ্টাৰ বুলি মাতে মানুহে ইয়াৰ ঘৰত বন কৰা ছোৱালী হিচাপে আছিল যোৱা 2023 চনৰ নৱেম্বৰ মাহৰ পৰা ছোৱালীজনী আছিল এনে তাক মানে মাহত 4500 টকাকৈ দিয়া কথা আছিল কিন্তু এই যেটা মাহিকিয়া দৰমহা এটো ভালকে দিয়া নাছিল এই মাষ্টাৰজনে লগতে ছোৱালীজনীক মানে ফুসুলাই হগনাই তাৰ ওপৰত এটা যৌন নিৰ্যাতন চলাবলৈ আৰম্ভ কৰিছিল ই বিয়াবাৰ কৰা মানুহ হয় এই মাষ্টাৰজন লগতে এটা ল'ৰা সন্তানো আছে তাৰ কিন্তু ইয়াক মনে মনে তাৰ পত্নীয়ে নজনাকৈ ইয়াৰ ওপৰত যৌন নিৰ্যাতন কৰাৰ আৰম্ভ কৰিছিল আৰু এটা সময়ত এনেকা এটা পৰ্যায়ত আহি পৰিছিল যে ছোৱালীজন ডেলিভাৰী অৱস্থাত ডেলিভাৰী হ'ব লগা হৈছিল আৰু ডেলিভাৰী হৈ ছোৱালীজনীক হয়তো ঔষধ কিবা হয়তো ঔষধ খুৱাইছিল খোৱাৰ পিছত এই ছোৱালীজনী ইতিমধ্যে 8 মাহত সোমাই গৈছিল সেই ডেলিভাৰী অৱস্থাত জমসুৰাং सामिस निउसावहाय नायखाबाय जानांगौ सोर बियो आरो बै आइजोआ आदिबासीसो दे दिनै बियो मुङा जोमैस्रां ब्रह्म जोमैखौ स्रां खालामग्रा ब्रह्म नाथाय बियो बबेबा बिथिङावसो स्रां खालामनानै होबाय आरोखि थ' बाथ्राया जाहैबाय मा सावगारिया नोंथांमोना होननानै बुङोबा माने एसे बेलेग रोखोम जायो रेप बायदि जाहैदों बियो दिनैहाय खामानि मावनो थाखाय बे आदिबासी आइजोखौ बा बै खुदियाखौ खामानि मावनो थाखाय न'आव
लानानै थांबाय मावहोबायबो थिग আছে दिनै बेथनखौबो खोनानो मोन्दों ओनसोलनिफ्राय थिग मतन होआनो बा बै गथ'खौसो बैजोंबो बेफोरबायदि देहानि सोमोन्दो लाखियो होननानै बुङो नाथाय बे गथ'आ दिनैहाय नोंनिखौ माबोरै लाखिखो एसे साननो गोनां दिनै बे मानसिया जोमैस्रां ब्रह्मआ दिनै फोरोंगिरिबो होननानै खोनानो मोन्दों जों नाथाय बेफोरबायदिखौ खालामनो एसेबो लाजियासै ना गावहाबो दिनै न'खर दं दिनै बिनि न'खर बिनि गावनि बिमा बिफा ना गावनि बिदा फंबाय बेफोरनि मान सन्मानखौ मा खालामखो नोंथाङा दिनै एसे सानोब्ला जोंनिख्रुइबो नोंथाङा गोबां गोरों फरायनायावनो होन साननायावनो होन गोरों जों मानियो नाथाय बेफोरबायदि मा हिसाबाव खालामखो दिनै डेड बडिखौ लाना थांबाय दिनैहाय फैसाजों गासैखौबो नों समाधान खालामनो हाया फैसाजों गासैखौबो सलुसन खालामजोबनो हाया सानदोंमोन दां फैसा एसे होनानै माखासे जिनिसखौ फोजोबना दोननो नाथाय बे नङा दिनैनि दिनावहाय बै समाव हायोमोन बै समाव सानसे समाव खौरां बिजोंफोर गैयामोन इउटिउब चेनेलफोर बा बेफोरबायदि गोबां मानसियानो सालायामोन खम मानसिया सालायोमोन फेसबुक पेजखौ गोबां मानसियानो सालायामोन अनलि फेसबुकल'नो सालायोमोन खम सालायोमोन नाथाय दिनैनि दिनाव नोंथांमोनानोथ' गोरों दिनै बेफोरबायदि खालामोब्ला बोरै जागोन नोंथाङा मा फोरोंगोन बै सुबुंखौ जेबो फोरोंनो हाया नोंनि खोथाखौ सोर लागोन एसे साननांगौ जानानै फैदों गोसो गोरोबनानै जुदि माबा मोनसे जादोंबा बावहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया रायजोआबो बुंनांगौ जेबो गैया समाजाबो जेबो बुंनांगौ गैया गोसो गोरोबनानै जादोंबा खिन्थु गोसो गोरोबालाबानो जर जबस्ति खालामनाय बियो रेप नोंथाङा मिथिगौ खामानि मावनो थाखाय न' लाबोनाया बेफोरबो केस जायो आरो लाबोनोनो मोना नों जुदि खामानि मावहोनो होनानै बिनि बेथन होनानै जुदि होनानै जुदि माबादोंबा मावहोदोंबा बिबो केस जायो दिनैनि दिनाव गुवाहाटी बायदियाव गुवाहाटी टाउन बायदियाव दा सोरबाया मोनथिदोंबा थांनानै पुलिसफ्रानो बोखांहैयो लायो बेफोरखौ एसे सानदोंना सानाखैमोन लुबैनाया मा मानसिनाव लुबैनाया जोबा नों कन्ट्रल खालामनांगोन गावसो गाव कन्ट्रल खालामनांगोन आरो जुदि कन्ट्रल खालामनो हायाब्लाथ' आरो माथो दंबावो मानसिनि जादावनो गोग्लैनाय नङा बे जुनादावसो गोग्लैगोन दिनै रेप होनना खोनानो मोन्दों मानसिखौ खामानि मावहोनो होनानै लाबोबाय बेथनखौबो खोनानो मोन्दों मोजां रोखोमाव बेथना जानो हागौ बे गुबुन आदिबासि जानो हागौ बा गुबुन हारिनि गुबुन ट्राइबनि जानो हागौ नाथाय मानसिसोना रेप जिनिसा एसे साननांगौ एकदम बिराद गाज्रि मानोथो दिनैलाय नोङो फैसा 5 लाख गारब्लाबो 10 लाख गारब्लाबो 20 लाख गारब्लाबो नोंनि साख्रियाथ' थांगोन ना दाथ' दिनै खौरां बिजोंफोरावबो ओंखारदों थाहैदो दाना जियाल' मा खालामगोन बेफोरबायदिथ' खालामनो हायाना नों दिनै फिसा साख्रि मोन्दोंमोन जों देरगाथाव मोन्दोंमोन दिनै बिजनि ओनसोला साख्रिनि बिथिङाव नामखरा बबेबा गामियाव दिनैहाय डिफेन्स लाइनाव मावजोबनाय गोजा बेफोरखौ लानानै जों देरगाट माने बिराद गौरब खालामो जोंफोर बिनि गेजेराव आरो नों दिनै सासे टिचारा फोरोंगिरिया नोंसोरनोथ' दिनै गथ'फोर गोबां मानसिफोर बर'नो नोंसोरनिफ्रायनोथ' ABCD अ आ बायदि रोखोम 1 2 3 1 2 3 बेफोरबायदिखौ फोरोंनाया नोंसोरनोथ' फोरोंजेनो ना मानसि खालामनाया नोंसोरनो ना बिनि गेजेराव जुदि नों सासे टिचारा जुदि मास्टारनि मान सन्मानफोरखौथ' फोजोबना होनायफोरबायदि जादोंना नोंथ' दुखुनांथावना गोलाव बाथ्रा बुंबाय लाजिनांथावना सासे बर' सुबुं जोमैस्रां ब्रह्मआ दिनै बेफोरबायदि जिनाहारि खालामदों बा गाज्रि नोंखौ रावबो मानसिया मोजां होननाय नङा बेफोरबायदिबा नोंथाङा आंनि सायाव मा सानो नोंथाङा आंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय खौरां बिजोङाव आं मोन्दों हिसाबै आं दिनैहाय बेखिनिखौबो मोन्दों सावगारियाबो दिनै फैया नङा फैयो नोंथांनि फेसबुकाव नायबानो मोनो ओंखारजोबो नोंथांनि फेसबुकाव नायबानो मोनो लोगोफोर गोलाव बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाय जुदि गोरोन्थि जादोंबा गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारिनि